जि मोनसे थांखिखौ लानानै बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइ बेनि बानजायनाय आरो लोगोसे जोंनि बर' माहारियारि आफादफोर, जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बारग' बिरथि अनसाय आफाद आरो एनडिएफबि बारग' जि बर'नि गासै माहारि आफादफोर दङ, जुथायै लोगो लालायनानै जोंनि बिमा बिफाफोर, फरायसानि गारजेन आरो लोगोसे फरायसाफोरखौ जायफ्रा 10 थाखो पास जाबाय, 12 थाखो पास जाबाय, सोरबाया बिए पास जानानै दं, सोरबा फरायनो हादों हायाखै, गासै फरायसाफोरखौहाय लानानै दिनै मोनसे केरियार आरो साइक'लजि मोनसे जि काउन्सिलिं होनाय जादों। थांखिया बेनो जे जोङो हारि हिसाबै जि मोनसे थांखि थाखायजों जोङो सोमावसारबोदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों दिनै खुंथाइफोर मोनबाय। खुंथाइनि गेजेरावहाय जोङो जि जोंनि सोलोंथाइ माबानि गेजेरजों फरायसाफोर फरायनानै दङ बा माखासे थाखोआव उथ्रिसारनानै दङ, नाथाय दिनैसिम साख्रि बाख्रि मोननाय, बुंनो थाङोबा सरखारनि खाबु मोननायाव जों फेलें जानांनाय, बेखौ बोरैहाय जोङो फोलोमनो हायो आरो गावनो गाव गावनि आथिं गसंनानै बोरै थांनानै थानो हायो, बेनि मोनसे थांखि लानानैहाय जोंनि गोसो गोनां फरायसाफोर जायफ्रा न'खराव गैजाया, बुंनो थाङोबा फरायनो गोसो गोनां आबुं माने बिमा बिफाफ्राबो फोरोंनो गोसो दङ, फोरोंनो हायाखिसै, बेबायदि मोनसे लामा आन्दायनाय बायदि जानाय मानसिफोरनि थाखाय गिबियाव जोङो गोनांथिखौ होनानै बे केरियार आरो मोनसे साइक'लजि जि मोनसे काउन्सिलिं दिनैहाय खालामनाय जादों। गुवाहाटि डाउन टाउन इउनिभारसिटिनि मानगोनां बिथां फारियैहाय पार्थ प्रतिम दत्त बिथाङा associate professor, faculty of pharmaceutical science, बेनि बे आयदानि बिथाङा, आरो मिस्टार रन्जन हन्दिगै एसिसटेन्ट प्रफेसार बिथाङा faculty of humanities social science बे आयदानि, आरो सासे एसिसटेन्ट मेनेजार फैदों मार्केटिंनि, बे महम्मद इफ्तिखार आहमेद होननाय बिथांमोना दिनै फैनानै जोंनि फरायसाफोर आरो बिमा बिफा फरायसानि बिसोरजोंहाय बाथ्राफोरखौ बिजिरनानै खोन्थाफैदों जे जों बोरैहाय मा आयदा लानांगौ, बबे बिफानाव थानांगौ, बेफोरनि गोनांथिखौ खोन्थाफैदों। आरो गुबैयैहाय जोंनाबो बेखौनो दहाय आङो मेल बेखेवनायनि गेजेरजों बेखौ बुंनाय जादों जे फरायसाफ्रा साफ्रोमबो मोनसे स्ट्रिमजों बा मोनसे आयदायावनो थांजोबनांगौ बेथ' नङा, आरो जे थांनोबो हाया। सोरबा साइन्स आयदाजों गोसो दङ, सोरबाया आर्ट्सआव दङ, सोरबाया बिदिनो कमार्सआव दङ, बायदि बायदि गोबां आयदा थाबाय। सोरबा हटेल मेनेजमेन्ट खालामनो मोजां मोनो, सोरबाया बिदिनो डक्टरनि लाइन, सोरबा सिभिल इन्जिनियारिं खालामनो मोजां मोनो। दा बेफोर गासै आयदाफोरनि सायाव जाय फरायसाफ्रा जाय आयदाजों गोसो दङ, माने फरायसानि इन्ट्रेस्ट थानाय आरो एबोल केपासिटिखौ नायनानै जोङो फरायनायनि खाबुखौ होनो हायोबा मोजां मोनसे फिथाइ मोनो, बेखौ जों मिजिं लानो हायो। ओंखायनो बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइजों बोसोरसेनि आगोलनिफ्रायनो गुवाहाटिनि डाउन टाउन इउनिभारसिटिया मोनसे रादाबफोरखौ जोंनो खोन्थाबोबाय थादों आरो जोंखौ खावलायबोबाय थादोंमोन जे नोंथांमोननि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिङाव जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर थाबाय, बिथांमोनखौ जोङो बोरैहाय जोंनि डाउन टाउन इउनिभारसिटिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे रोंनो गोनां बा गावखौनो थांना थानायाव फिट सासे नोगोरारि दानायनि जे खामानि, बेफोराव जोंनि माने इउनिभारसिटियाव नोंथांमोननि फरायसाफोरखौ फरायहैयोबा मोजां जायो, जोङो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो थियारि जानानै दं, बेफोर बाथ्राखौ फोरमायबोदोंमोन आरोखि। ओमफ्राय गोबाव बोसोरसेनि बारलांबाय, बे जोङो रायलायबायल' थानाय जादोंमोन। जाहोना बेनोमोन जे जोंनि बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया मोनसे जागायजेननाय मोनसे हालोदाव दङ नालाय, आरो रां बावजाखौबो जों गोबां मोना, ओंखायनो रांनि बाथ्राखौनो साननानै जोङो हाख'नाय नङा होननानै बेखौ एसे उन खालामबोबाय थानो गोनां जादों। दाबो जोङो रां बावजाखौ गोबां मोनाखै, अब्लाबो जों नाजाजेननाय जाहैबाय। आरो जोङो जाय फरायसाफ्रा मोजां फरायनो गोसो दङ आरो बिमा बिफा फोरोंनो गोसो दङ नाथाय हायाखै, बेबायदिखौ जों सायख'नानै मोनसे सम लानानै मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय नाजागोन, जोंनि काउन्सिलनिफ्राय अनसुंथाइ होनानै आरोखि। बे थांखिजों माबादों। ओरैनोथ' जोंहा मोनसे मिसन थानांगौ जे जोङो बर' हारिनि गेजेराव सोमावसारनायनि थांखियानो बेनोमोन, बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो जों दावगाहोनायनि मोनसे बाथ्रा, आरो जोंनि हारिनि रैखाथि थामोनथानि बाथ्राखौ लानानैनो जों सोमावसारबोदोंमोन। बेखायनो बड'फाया बुंलांनाय बाथ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, बे ओरैनो खुगायाव बुंनाय बायदि मोगथां खामानि मावनाया एफाबां गोरलै नङा। दा ओंखायनो स्टेप बाइ स्टेप जोङो आगानसे आगानै दावगालांनो थाखाय मोनफा मोनफा जोङो बिदिनो बोरै हायो, खालिबोल' सोलोंथाइनि नैबे आयदानि बाथ्राखौ जों सानाखै, आबादनि बाथ्राबो साननो गोनां जादों। आरो बिब्दिनो जोंनि दामनाय देनाय हारिमुनि बाथ्राबो जों साननो गोनां दङ, मावनो गोनां दं। बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो मोनफा मोनफा बोरैहाय जोंनि मानसिफोरखौ गोग्गो खालामनो हायो, रोंखा राखा खालामनो हायो आरो गावनो गाव आथिङाव गसंना थानायनि जे खाबु लानांगौ, बेहाय जोङो रोखा खालामना होनो हायो। बे खामानिखौ मावनो नागिरदों। ना फिसिनाय, अमा फिसिनाय, खानाय सिननाय, माबा मोनसे बेफोर रोखोम गासै मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाजालांनायखौ लाखिनो नाजानाय जादों। दा ओंखायनो दिनैनि थांखिया बेनोमोन जे जोङो एक्सपार्ट जायनाखि माने गोरों सुबुं बिथांमोनहा फैखादों, इउनिभारसिटिनिफ्राय नुजाफैदों। बिसोर बुंनो थाङोबा साफा साफा फुंखा सुबुं बायदि दिनैनि समावहाय। दा बिथांमोननि गेजेरजों जोंनि फरायसाफोर लोगोसे बिमा बिफाफ्रा बेसेबांसिम गोसोफ्रा गोथाव मोनो मोना, बेनि उनावहाय जोङो फरायसाफोरखौ हरनायनि जि मोनसे लामा लानो नागिरदों, बे जाफुंहैगोन। फरायसाफोरनि मासुलखौ जोङो बेखौ एसे रायलायगोन। दा जोंनियाव माबा जागोन, जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंबो दङ। जों साननायाव गासैखौबो बेसेन नाङै खालामजोबथारोबा एसे नायनानै साफा सानै जायफ्रा हाथ्रा बिदिखौ जों साननाय जादों। जायफ्रा हालोदा मोजां, न'खरनि हालोदा रांखावरि एसे दंजायो, बिथांमोनखौ मोनसे माबासिम जोङो एसे बे रोखोमनो गासैखौबो माबानिफ्राय मा होनो रां अनसुंथाइ होनायनिफ्राय जोङो रायलायनानै माबानो हायो नामा, बेखौ साननाय जादों। ओरैनो साफ्रोमखौबो बिदि फ्रि अफ कस्ट माने जेबो माबा गैथारै बिदि खालामद्रायोबा थिग जानाय नङा नामा, बिदिबो माखासे बाथ्रा ओंखारदों नालाय, ओंखायनो जों रायलायसिगोन। आरो जोङो गिबि गिबि 50सा फरायसाफोरखौ जोङो हरग्रोनो साननाय जादों। बा बे दा रायलायनायनि गेजेरजों बारायनोबो हागौ, बा 50खौ जोङो रोखा खालामनानै होनायनि बावनो सावरायनानै दंखायोमोन आरोखि। दा ओंखायनो नायनो आरो फारि फारि थांबाय थासिगोन बोसोरफ्रामबो, बे जागायजेननायसो जाहैबाय नालाय, आरो जों नाजालांबाय थानाय बेखौ लाखिलांबाय थासिगोन आरोखि।